देलाय मा जालायखो नोंहालाय जेबो जायाखै जेबो जायाखै होनबानो जाबाय आं मिथिखायो बाल नोंहा माबा मोनसे जादों ना दख'नानि बिजनेसफोरासो माबा मिबि जादों औ आं आब' दुमफावनिफ्राय फैसा दाहार लानानै दख'ना बानायनाया रावबो बायाखै एफा खस्थ' सुनानै बानायनायखौ मानसिफ्रा खम दामावनो बियो आयौ बाला गिबायबो आरो नोङो थांफै देलाय आं गिदिर खोथा बुंनानै जाबायदि खोथा बाहायदोंमोन बेबायदि खामानि मावनो हायैखाय लाजिदों आं ओइ थांफै देलाय खोनासं गिनाय आरो लाजिनाया गाज्रि नङा थेवब्लाबो नों गिबाय थायोब्ला मालाबाबो आगबारिनाय नङा गिनाय सुबुङा मालाबाबो देरहानो हाया आं दिनै जाय जायगासिम सहैदों बे जायगायाव गुबुना सहैयाखैबो जानो हागौ जिउआव थांनानै थानोब्ला माखासे सिमांफोरखौ मोगथां महर होनोब्ला जोंहा गिनायालाय फैखायो गोबां हेंथा हेंथिबो फैखागोन अब्लाबो नों गिनो नाङा हायोबा गोरोन्थि माव गले गले गोरोन्थि माव जेब्लासिम गोरोन्थि मावा अब्लासिम सैथोआ मा बेखौ मोनथिनानै मोना जेसेबां हायो गोरोन्थि मावबाय था गले गले मावबाय था नाथाय खबरदार जाहाथे गोरोन्थिया पाप बायदि जाया जे गोरोन्थि मावनाय पाप खामानि मावनाय जोबोद आलादा मिथिबाय थांफै देलाय आयै आं जिउआव बिराद गिदिर बिजनेसमेन जानो गोसो बर'नि बयनिख्रुइबो नाम्बार 1 आङो बिजनेस वुमेन जानो गोसो नाथाय आं जोबोद गिनाय मोनदों आं हागोन ना हाया होननानै गिनो नाङा जेसेबांनो गिगोन एसेबांनो गाहायाव थाबाय थागोन नों जाय बैसोआव दङ बे बैसोआव आंबो दङमोन आंथ' थङालि बाङालिसिनसोमोन मिथिबाय नाथाय नोङो दानिफ्रायनो खामानि मावनो लादों नङा होमबा बेनिखायनो मोनसे खोथाखौबो गोसोआव लाखि जेसेबांनो गिदिर बिबान थागोन एसेबांनो खस्थ'आबो बारा जागोन बेनिखायनो गिनायखौ ज्राब गार आरो नोंनि दख'नानि बिजनेसखौ हो जागोन दे ओमफ्राय बे जायफ्राजों लोगो जाबाय थानाङा होनदोंना आं नोंखौ आं लोगो जागोन नै लोगो जा मोजांफोरजोंबो लोगो जा जायनाव टेलेन्ट दं जायनाव माबा मोनसे मावनो हानायनि गुन दं बांद्राय लाजि गुसु मानसिफोरजों लोगो दाजा जे मानसिया जेरावबो उदाया खालि मबाइलल' नायबाय थायो बिदि मानसिजों दा लोगो जा मबाइल नायनायजों लोगोसे बे मानसिया मा खामानि मावनो रोंगौ मा टेलेन्ट दं बेजों थाफायोबा मा रोंगोन बेखौसो नाय मिथिबाय गोनां जायोबा गोरों मानसिफोरजों जोगार जा एसे एनै लाजि फोनांजा अब्लाबो बिसोरनिफ्राय गियान बरन मिथिबायना जागोन दे मा मावो मावहैदो थां आयौ बाला दावदै गला मेगन हानो फिननाया बिदि जाबाय आरो आङो माबा मोनसे गोसोखांदों मा गोसोखांलायखो आरोलाय दाबायदियाव आं थैनानै थाङोब्ला आंखौ मानसिफोरा गोसोखांगोन ना खाङा नै मानग्रांलायबाय बेना खुगाया आंनि खुगाया मानग्राङाखै नाथाय आं सानदोंसो दाबायदियाव आं थैनानै थाङोब्ला आंखौ गोसोखांगोन ना खाङा आं हले थैनाय मानसिखौ बांद्राय गोसोखाङाहाय आंहा बोरैबासो मोनथारो बाल्ला बांद्राय थैनाय मानसिखौ गोसोखांनोबा होमबाथ' नों आंखौ गोसोखांनाय नङा नोंखौलाय मानो गोसोखांनो आंलाय नों थैनायखौलाय थैनाय मानसिखौ गोसोखांनानै मा लाब देनां आं थैबा ना आंनि फिसाफोरा आंखौ गोसोखांबाय थागोन नामा मानसिखौ माब्लासिम गोसोखाङो मिथिबाय जेब्लासिम मानसिया थैयो फबनो बा सावनो लाङो अब्लासिम मानसिखौ गोसोखाङो केयार खालामो नोजोर होयो बिबार बावो नाथाय मानसिखौ फबखांनायनि उनाव सावखांनायनि उनाव नै अखानायैनिफ्राय रावबो गोसोखांला आरो बे गोथैखौ गोसोखांनानै मा खालामनो दे आंथ' गोसोखाङाहाय दावदै नोंखौ बिदिसो होमबा आंहा बेखौनो थैनोसो सानदोंमोन नोंनि थैनाया मैगं थाइगङा हादों माबाय जोंहानि न'आव थाबायोब्ला एसे मावफानांगोनहाय दावदै आरो हौवा मोजां नांगौबा माव नों आंनो हौवा मोजां नायनानै होगोन आं दा हौवा नायनो हानाय अबस्थायाव गैथ'वा मिथिबायना आं एसे खामानि मावग्रोनि मिथिबाय आंहा निउस बुथुमनांगौ बेनिखायनो साननैसो नोङो जोंहानाव थानानै खामानि मावदो आरो थांफै देलायखौ एसे नायदो आरो होमबालाय आंनि थाखाय माला हौवा नायगोन मासे हौवा होनबाय थायोबा नोंलाय खिनो ओंखारलायबाय आंहा ओरैनोबा खि गोरा जादों दिनैबा हले औवा गनसो लानानै खिथुखौ एरखावगोन आं खिया गवाबा
नै थांबाय देलाय नों माथो मोजां दख'ना बानायदोंनो आंनो हो दे हौवा मोजां मोनबा आङो हौवानाव गाननानै थांनो आंनि इन्स्टाग्राम पेजाव नायबानो जाबायना नोंनि इन्स्टाग्राम पेजाबा मा दावसे देलाय आंनि दख'ना गाननो लुगैदोंबा दावसे देलाय पेजाव थांनानै दख'नाखौ नायहैबानो जाबाय आरो गोबां कालार दंबावो कालारखौ आङो DM खालामनानै WhatsAppआव नङाबा आं मेसेजाव होगोन दा आंनाव जेबो सोंनाङा दे जागोन दे हौवाल' मोजां मोनथारथोंसै हेलौ आच्छा हिन्जाव लानानै खारलायबाय नामा र' मानसिफोरनि फट'खौ हरबानो आं दा निउसाव होगोन दे जागोन दे गुमै माथो दाउदैसो माला फैनाय नोंलाय आं दहायसो फैदों गुमै नों आंखौ गुमै जायो सोमोन्दोआलाय माथो गुमै नोंखौ मोजां हेन्डसाम नुनायखाय गुमै लिंदों आं गुमै नोंसोरनि अफिसाव सोरबा मोजां सेंग्रा दङबा आंनो रायथिनानै होलाय बिदिथ' सेंग्रा गैया नाथाय सासेल' दं बेहाबो गोसो थोनायसो दंखायो नोङो देवबारखौ बुंदोंना दानसोरांखौ बेखौ आंनि खालामनानै होनो हागोन नामा माबोरै खालामनानै होनोब्रा मालाय गार्लफ्रेन्ड दंखायो आरो नोंलाय माखौ एसेबां सिन्था खालामदों एफा मोजां सिख्ला नोंहा बयफ्रेन्डनि आंखाल दं नामा मा होनखो नों आंखौ आं समायना औ नों समायनाथ' आरो मा होनखो आं समायना बेखौ हले नेवला गुरुङाल' बुंबाय थायो नेवलाया आंखौ समायना होनबाबो आंहा जेबो अरजानाय मोना नाथाय गुमै बमब्रुआ आंखौ होननायखौ आं इसेबां मोजां मोनदों गुमै बमब्रुआ नायनोबो मोजां दाबायदियाव गुमै बमब्रुखौ मोनोब्ला लागोन नै आंहाबो मा सानलायबायो बुहुमाव हेन्डसाम समायना बर' सेंग्राखौ मोनाब्ला आं गुमै बमब्रुनावनो थालांगोन मा एसे मोजां नों गुमै बमब्रु नायनोबो मोजांथार नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना आं मिथिया नाथाय आं नोंखौ मोजां मोनबाय गुमै बमब्रु मा बापावै मालाबानो एसेबां देरथारबाय होनबा नोङो हा मबाइल नायनो हालायनाय हा बोरो बिमाया बोरो बापावै रायलायनोबा रोङा मबाइल नायनोबा बिराद रोंगौ दानि गथ'फ्रा देनजारलै ओइ बादालि आंहाबा उन्दुदोंसोमोन बापावै गथ'नो बिदि मबाइल होनानै गाव बिदि उन्दुनानै थायो नामा माबायदि मानसि नोंलाय नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुबा बिबौआ बेखौ लांनो फैगोन मिथिबाय आबौ होनलायदों दिनैसिमबो आंखौ बिफा बुङाखै आबौखौसो नांगौ नोंनो मालाय आबौसो होनबाय थायो बापावै आं बेनि थाखाय दिनै फुटबल लानानै फैदों बे आंखौ आबौसो होनगासिनो नोंखौ होनाखै माथो बिबौखौसो होनदों बिबौआ लांनो फैबाय थानायखाय दाना सिनायग्रा जाबाय बापावै लांनो फैबाय दिनैबो लांफैदों नामा बियो आं हराखैसो नांलायना फैनाया बबेनि आंनि फिसाखौ लांनो फैग्रा बियो एसे नांलायहैनि साला बोरायजों बानलु आंना बासआ फैबाय आं हस्टेलाव थांनोसै नोंबो थांदो गाबोन बावगारनाङा ओंखाम संनानै जाहोफैनांगौ आंखौ जागोन दे बानलु बाय बानलु जोंलारिया नोंखौ माबाफोर बुंदों नामा जेबो बुङाखै बानलु बेदां बुं नों रुमाव माला थांगोन दसे थानानै एसेबां गुसुआव नों मानो बाहेरायाव दंबाय दं नोंथ' थाब लोमजायोना माबार थांदो बानलु जुदि गाज्रि मोनाबा आं नोंनि थाखाय सुप बानायना होनो हागोन ना मानि थाखाय एसेबां केयार खालामबाय थायो नों आंखौ आंथ' नोंखौ बुङाखैना आंखौ केयार खालाम होननानै बायदे बे जोंलारिया नोंखौ लिंनो हागौ गाबोन आंनि रुमाव थांनो थाखाय थांबानो जाबाय बानलु जोंलारिया आंखौ लिंनायखायसो नों नोंनि रुमाव लिंबाय आंखौ नों गावबोथ' आंखौ लिंनो हायोमोन ना मा आं नोंनि नोजोराव एसेबो भेलु गैया मा नों आंखौ एसेबो लोगो हिसाबै साना आं नोंखौ मा साना बेखौ आं नोंनो फोरमायनांगौ होननानै साना जायखिजाया गाबोन जोंलारिजों थांफाबानो जाबाय नोंनाव सम थागोन ना मानो थाया जानांगौ जाखो बानलु जुदि नोङो जोंलारिनि मुंखौ लायालासिनो गाव लिंनायमोनब्ला आं बांसिन मोजां मोनसिनगौमोन आं नोंनि मोनफ्रोमबो खामानिखौ मालाबाबो ना बुंफेराखै बेफोरखौ सानबाय थानांला दाथ' आं नोंखौ लिंबायना सिखिरि गाबोन आंनि रुमाव फैबानो जाबाय डिनार खालामनो आसा खालामो नों फैगोन नेनानै थागोन जागोन दे गुड नाइट सिखिरि गुड नाइट बानलु बेदां मानो नों आंखौ लोगो हिसाबै गनायनानै लाया जोंलारिनि थाखायसो दिनै नों आंखौ लिंबाय इनभाइट खालामबाय जुदि नोंनि लाइफआव जोंलारि गैयामोनब्ला नों आंखौ इम्परटेन्ट होगौमोन ना जोंलारि गैयामोनब्ला माबायदि जागौमोन मा अब्ला आं जोंलारिनि जायगाखौ लानो हागौमोन खालि जोंलारि
बापावै मा जादोंलै? लोमजादों। लोमजादों? ओमफ्राय आंना बिफा बोराय मांथायालाय? मिन्थिया। मिन्थिया? लोमजादों होननायखाय आं बांद्राय जेबो बुंला होमबाबो बुंनोसै। आंना बिफा बोराय मांथाया आंनि फिसालाखौ बेयाव लाबोनो नागिरबाय थायो। एसे बादा होनानै हो। आं आंनि फिसालाखौ हाजिरा मावनानैबाबो फेदेरगोन। बेवहाय गेजेराव हाबनो होनाङा बिबौखौ। आंहानो मा जानानै दं? नों बिदिसो बुंफैदों। आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा, बिफानि सिगाङाव बुंहै थां। बेखौलाय आं बुंखागोनब्रा। जायखिजाया आंनि फिसानिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। नुबाय एन्टनिय' फिसा, माखौ? बिमा बिफानि नोजोराव फिसाफोरा गोजानाव थायोब्ला बेसेबां खस्थ' मोनो, दुखु जायो। नोंनि नोंदा थफिरामखौनो नाय। गावनि फिसालाखौ नोमफाया लाबोनायनि थाखाय दाय जाफैदों। थिग बिदिनो आंबो नोंसोरनि अनगा थांनानै थानो हाया एन्टनिय' फिसा। बेनिखायनो बांद्राय गोजानाव दाथा, न'आवनो था। आयै, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? जुदि लोमजानाया हामबायब्ला आं जापानाव थांफिननोसै। जेब्लाबो जापानाव थांनायनि खोथाखौल' मानो दिहुनबाय थायो एन्टनिय' फिसा? नों न'आव थानानैबाबोथ' गावनि सिमांखौ जाफुंहोनो हायोना। जोंलारिखौ लाबोनानै बेवहायनो दोनफैनो हायोना। आयै, जोंलारिनि सिमांखौ जाफुंहोनायाव नोंहा मा खहा जाखो? जोंलारिया जापानाव मोनसे मिजिं लानानै थांदों, फरायथों। नोंसोरनि गासैबो सिमांखौनो आङो जाजानो लुबैयो। दा आंनि मोनसेल' सिमांखौनो मानो हाया एन्टनिय' फिसा? आंनि देहाया दिनै दं, गाबोन गैया। नोङो मा जोंलारिखौ बेवहाय लाबोनानै हाबा खालामफैनो हाया? गावनि मेगननि नोजोराव दोननो हाया? बेखिनि खोथाखौनो नों जोंलारिनि सिगाङाव बुंनो हाया? आं गासैखौबो हायो आयै, नाथाय आं जोंलारिनि सिमांखौ सेफायना होनो गोसो गैया। दे होमबालाय माथो बुंबावनो। आरो आं गाबोननो जापानाव थांफिनगोन। ए बिदिसो। दे होमबालाय आंबो नायथारनि नोंसोरनि जुलिया मारै जागोन। दा बायदियाव बिहामजो लाबोबाबो नोरोग देखायगोन आं बे जोंलारिनो, नोरोग। औ, मा बुंदोंमोन नों? बे आबिरा जापानाव थांगोननो। आसाम सरकारनिफ्राय माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों जाहैबाय जापानाव। माने बेवहाय थांगोन आरो जापानाव। बेनिखायनो आङो जोंलारिनो बायदिसिना बुस्थु हरफानो नागिरदोंमोन। मानो बुस्थु हरफानो? नोंबोथ' थांनो हायोना? आं थांनो? औ, जोंलारिखौ नायनानै फैया मानो? नाङालै, जिखिनि एर'प्लेननि फैसा थाङो टिकेट दाननायनि, बेखौनो हरफागोन आं। जोंलारि फिसाया एसे खरसा खालामनायाव थोनाय बायदि। नों बिदिसो बुंदों। जोंलारि फिसाया जोंनोसो उल्था फैसा हरगासिनो। थाइसेबो बाहायनाङा। लागोन बिनि फैसाखौ, नाथाय बाहायनो नाङा। जागोन दे, आं मिथिगौ नों जोंलारिनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया। बेनिखायनो बिनि फैसाखौ नों लाबाय थायो। औ, जोंनि फिसाफोरनि गोसोआ जेब्लाबो गोजोनै थानांगौ। बे आबिर होननायखौलाय मालाथो लिंहरगोन? दिनैनो लिंहरदों आं। फन हरदोंमोन बियो फैगासिनो होनना, मोनफैसिगोनानो। दे होमबालाय। आमाय? आबिर फिसा, फै न' सिङाव जिरायफै। आं जिरायथ'ला आनै। हायोबा बुस्थुफोरखौल' आंनो हरदो। जागोन दे, अब्लाबो साहा लोंलांबा मोजां मोनगौमोन। आङो ट्रेनजोंसो थांगोन गुवाहाटियाव। ट्रेना सफैसिगोनानो बियो। ट्रेनजोंसो थांगोन? औ, आं मोनानि ट्रेनजों थांनानै गुवाहाटियाव गाबोन फुङाव सहैगोन। आरो आंनि फ्लाइटआ फुङावनो दं। दे होमबालाय, आथुर जाबायबालाय माथो होनबावनो। आं मनाखौ लायना फैनि। आबिर फिसा, मोजाङैनो दंना न'खराव? आंहा न'खराव रावबो गैया आमाय। आफा आरो आंल' दं। दे होमबालाय मोजाङै थाहै दे। मालाय जायगायाव बर'जों बर' लोगो मोनलायबा, गावनि मानसि लोगो मोनलायबा अनलायनानै थाबानो जाबाय। जागोन दे। नै फिसा, बेखौ लानानै थां। आरो नोंबो मोजाङै थांबानो जाबाय। जोंनि अननायखौ आइ जोंलारिनो हैबानो जाबाय। जागोन दे, बिदिब्ला आं थांनोसै। फिसा, दे मोजाङै थांदो। मोजाङानो जाबाय दे, जायगानि मानसि दंहैयो। औ, दिनै आंथ' जोंलारि बायदि ड्रेस गाननानै फैबाय। जोंलारि बायदि जायोबासो बानलु बेदाङा आंखौ मोजां मोनगोनदां। बानलु बेदांखौ गावनि खालामनो थाखाय थै-थां जुजिगोन आं। गोनां जायोब्ला जोंलारिनि जायगाखौ आं आवग्रिनानै लागोन। सिखिरि, नों आंखौ माब्रै नुदों? दिनै आंबो नोंनि बायदि गस्ला गाननानै फैबाय। मोजांखौनो नुदों, नाथाय नों मानो बिदि गस्ला गानदों? मानो होननानै बुङोब्ला बानलु बेदाङा नोंखौ मोजां मोनो। नों जिखि गाना मानो, जिखि बुङा मानो, नोंखौ जोबोद गोसो थोयो। बेनिखायनो आं नों बायदि जानो नागिरदों जोंलारि। मा सानखो? थुदो बानलु बेदांनाव। औ, थुदो। जोंलारि, आंखौ गाज्रि मोननाङा। मानो होननानै बुङोब्ला आं बानलुखौ जोबोद गोसो थोयो।
बेनिखायनो नोंनि जायगाखौ लानो थाखाय दिनै नोंनि बायदि गस्ला गानदों आं। ओइ सिखिरि मा जाखो? जेबो नङा थौ थौ